खुलुमबाय दिनै 28 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो फरायबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो गिबिसिन खौराङा नोंथांनाव सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदों आरोबाव होस्रांनाय हाबाफारि जागोन बिटिआर ओनसोलाव बे खेबाव फिन चिरां जिल्लायाव होस्रांनाय जागोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव डिभिजननि उल्टापानि रेन्जनि फरेस्ट रेन्ज अफिसारनिफ्राय बिथोनलाइ ओंखारदों बिथोनलाइनि गेजेरजों चिरां जिल्ला हाग्रा ओनसोलनि लुंसुं ब्लकआव थानाय सुबुंफोरखौ गाव गावनि धोन सम्पतिखौ लानानै न' बांखौ एंगारलांनो थाखाय बिथोन हरदों बिथोनलाइखौ मोननायनि 2 सप्तानि गेजेरावनो गाव गावनि धोन सम्पतिखौ एंगारलांनो थाखाय बिथोन हरदों नङाब्ला बिफाननि राहा बायदियै गोख्रों राहा लानाय जागोन अदेबानि होस्रांनाय जागोन होननानै मिथिहोदों बिजेपिनि मेम्बार आरो इउपिपिएलनि मेम्बारनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय नाथाय बे सौग्रावलायनाया नोंथांमोन साननाय बायदि नङा अदेबानि बे सौग्रावलायनाया मोजां मोनलायनायनि सौग्रावलायनायसो बिजेपिनि मेम्बार रतिला बर' आरो इउपिपिएलनि मेम्बार आनिसुल हकनि गेजेराव जादों सौग्रावलायनाया फोरमायथिनाय बायदिब्ला आनिसुल हकनिया सानै बिसि दंखायो दा रतिला बर'आ सानै बिसि थाखानायजोंनो गोलाव समनिफ्रायनो खारनानै दं होननानै फोरमायथिदों नखरनिफोरा बेराफारसेथिं रतिला बर'नियाबो सानै फिसा दंखायोमोन फोरमायथिनाय बायदिब्ला रतिला बर'आ सालाकाति दलगावनि मुनु बर'नि बिसि आरो बिथांमोननिया सानै गथ' गथाय दङ सासे 12 बोसोर बैसोनि फिसाजो आरो सासे 5 खावसे बोसोर बैसोनि फिसाज्ला नखरनिया अजद होनाय बायदिब्ला बिजेपिनि मेम्बार रतिला बर' आरो इउपिपिएलनि मेम्बार आनिसुल हकआ मिथिं दावथिं आरो खामानिनि मुङाव गिबियाव थांलाय फैलाय जादोंमोन नाथाय उनाव जयै थांलाय फैलाय खालामनाया बांलांदों मिथिं दावथिं आरो खामानिनि मुङाव हर थजासे थानाय जयै बेरायनाय बेफोरो रायजो राजानि मेगनावबो नांदों बेनि अनगायैबो गाव गावनि नखरखौ गारनानै रतिला बर' आरो आनिसुल हकआ गुबुन जायगायावबो थाहैदोंमोन आरो बेबायदिया खेबनै खेबथामहालागै जादों होननानै फोरमायथिदों बेनि उनाव रतिला बर'खौ लानानै रायजो राजाफोरा गामियाव मिथिंबो जिरायदोंमोन जेराव रतिला बर'खौ निमाहा होनाय जादोंमोन आरो फिन बेबायदि खालामबावोबा गामियाव आरो समाजाव बजबनानै लानाय जानाय नंला होननानैबो सांग्रांथि होदोंमोन नाथाय फिन रतिला बर'आ गावनि सासे फिसाखौ लानानै मुस्लिम धोरोमनि हौवा जायना सानै बिसि दंखायो बेजों खारफिनदों होननानै फोरमायथिदों आरो रतिला बर'आ न' फारसे फैफिनोबाबो बेखौ बजबनाय नंला होननानै रोखायै बुंथिदों रतिला बर'नि फिसाया गसाइगावआव गिख्रंथाव लामानि जाब्रथाय गंसे स्कर्पिय' गारि आरो गुबुन गंसे गारिया सौख्रांदों 2 सुबुंखौ जायजों गोब्राबै जोखोम जादों 9 सुबुंफोरा बे जाथाया गसाइगावनि जयमागावआव जादों रिपर्टनि बायदिब्ला गंनै नखरनि गेजेराव माखासे खोथानि थाखाय दावराव दावसि जानायजों लोब्बा लाखिनानैनो गंनै गारिजों गुबुन गंसे नखरनि सोद्रोमाफोरखौ सौख्रांदों जायजों सरासनस्रा सुबुंफोराबो सौख्रांजाफानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला आवेद आली आरो गावबुरा जमिरुद्दिननि फिसाज्ला सुलिमाननि गेजेराव दावराव दावसि जानायजों लोगोसे बुलायलायनाय जाथायबो जादोंमोन बे जाथायजों लोब्बा लाखिनानैनो सुलिमान आरो गुबुन सासे सुबुङा गंनै गारि लानानै आवेद आलीनि नखरनि सोद्रोमाफोरखौ सौख्रांदों जायजों सरासनस्रा सुबुंफ्राबो सौख्रांजानो गोनां जादों आरो 2 सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादों बेनि मादाव 9 गोब्राबै जोखोम जादों आरो 9नि मादाव सासे 2 बोसोर बैसोनि उन्दै गथ'बो दंमोन होननानै फोरमायथिदों रायजोआव गं 105 फरायसालिफोरा बन्द जासिगोन बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसामा गं 105 फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन फोसावबाय थांनाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइनि सायाव नायबिजिरनायनि उनावनो मेट्रिक आनजादाव मोजां फिथाइ खालामनो हायि गं 105 फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय फोसावबाय बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसामनिफ्राय फोसावनाय बायदिब्ला रायजोआव गं 294 प्राइभेट एबा भेन्सार फरायसालिफोरनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ 0निफ्राय 10 जौखोन्दो बेनि अनगायैबो गं 294 फरायसालिनि मादाव गं 41 फरायसालियाव थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ 0निफ्राय 10 जौखोन्दो बेनिखायनो मा जाहोननि थाखाय फरायसालियाव मोजां फिथाइ खालामनो हायाखै बेखौ मिथिनो थाखाय गं 294 फरायसालिफोरनो सकस नटिस हरनाय जादोंमोन नाथाय गं 294 फरायसालिनि मादाव गं 187 फरायसालियाल' फिननायखौ हरदों आरो 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव मोजां फिथाइ खालामनो थाखाय खोथा होदों नाथाय गं 107 फरायसालिया जेबो फिननाय हरफिनाखै
गंसेजौस्नि फरायसालिनि मादाव गंनै फरायसालियाव DPOआ थांनानै नायबिजिरहैनानै माखासे रिपर्ट जमा होनायनि थाखाय गंनै फरायसालिखौ खेबसे खाबु होबावसिगोन होननानै फोरमायथिदों नाथाय गंसेजौ बा प्राइभेट एबा भेन्सार फरायसालिफोरखौ सेबानिफ्राय एफिलिएसन मोननायखौ 31 मार्च 2023निफ्राय केन्सेल खालामनो थाखाय बिथोन होबाय आरो 1 एप्रिलनिफ्राय बेफोर फरायसालिफोरा थाखो 9आव फरायसाफोरखौ थिसननो मोननाय नंला। रायजोआव बन्द खालामनो थाखाय फोसावनाय 1,100 फरायसालिफोरनि मादाव बाक्सायाव गंथाम, चिराङाव गंसे, क'क्राझाराव गंदाइन, उदालगुरियाव गंनै। बेनि अनगायैबो बिश्वनाथआव गंथाम, कार्बि आंलंआव गंथाम आरो सनितपुराव गंबा। बेफोरनि अनगायैबो आरो माखासे जिल्लाफ्रावबो गोबां फरायसालिफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों। गासै 105 फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों। बन्द खालामजानाय फरायसालिफोरनि गासैबो फारिलाइखौ नोंथांमोनहा नायनो गोसो दंबा सेबानि अफिसियेल वेबसाइट sebaonline.org आव थांनानै नायनो हागोन। उदालगुरियाव एनकाउन्टार खालामजानाय सुबुङा दिम्बेश्वर मुसाहारि ना केनाराम बसुमतारी बेयो रोखा जाबाय। हा सिङाव फबनानै दोननाय गोथै देहाखौ बुरखांनायनि उनावनो गोथै देहाया सोरनि बेयो रोखा जाबाय। एनकाउन्टार जाथाय जाखांनायनि उनाव केनाराम बसुमतारीखौ एनकाउन्टार खालामनाय जाबाय होननानै आसाम पुलिसा फोरमायथिदोंमोन। नाथाय गावथारजानाय सुबुङा केनाराम बसुमतारी नङा दिम्बेश्वर मुसाहारिसो होननानै दाबि खालामबोदोंमोन दिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया आरो जेरैखिजाया गोथै देहाखौ नांफिनगौ होननानै दाबि खालामबोदोंमोन। नाथाय पुलिसा गोथै देहाखौ जावखांनानै होआखैमोन। उनाव रायजो राजाफोरजों लोगोसे दिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया पुलिसफोरनि सायाव गोबां नारसिननायनि उनाव गोथै देहाखौ हा सिंनिफ्राय जावखांनानै होबाय। बेनि उनावनो गमामायैनो दिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया दाबि खालामनाय बायदि गोथै देहाया दिम्बेश्वर मुसाहारिनि होननानै रोखा जाबाय। गोथै देहाखौ सिनायदों दिम्बेश्वर मुसाहारिनि बिदा आरो फिसाज्लाया आरो गाननाय जोमनाय खसाबाबो दिम्बेश्वर मुसाहारिनि होननानै सिनायदों। फोरमायथिनाय बायदिब्ला DNA टेस्टनि थाखाय दिम्बेश्वर मुसाहारिनि गोथै देहाखौ 72 घन्टा लाखिनाय जागोन। बेनि उनावसो नखरनि सुबुंफोरनो गथायनानै हरगोन। जाथायखौ लानानै बिजिरनाय नांगौनि दाबि खालामदों नखरनि सुबुंफोरा आरो नखरनि थांनानै थानायनि थाखाय सोरखारा राहा लानो नांगोन होननानैबो दाबि खालामदों नखरनिफोरा। खैफोदाव गोग्लैनाय दिम्बेश्वर मुसाहारिनि नखरजों गसंफादों AJPनि जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारीजों लोगोसे बनसु आफादा। बर'नि सासे सुबुंखौ आसाम पुलिसा गावथारबाय। बे समाव नखरजों जुदि गसंफानो हायाबा आरो हारिनि अलखदनि समाव हारिनि खामानि मावनो हायाबा माखौथो हारिनि खामानि मावनाय बुङो होननानै बुंथियो कास्टम बसुमतारीया। बिथाङा बुंथिबावो दि राजखान्थिया अरायनि थाखाय नङा। राजखान्थि गोहोआ फैयो थाङो नाथाय हारिया अराय थांनानै थानो नांगोन आरो हारिनि अलखदनि समाव गसंफानो नांगोन। हारिनि जेसेबां माहारियारि आफाद दङ लोगोसे सोरखारानो जायाथों मानो बे अलखदनि समाव गसंफानो नांगोन। दिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया हारसिङैनो गोथै देहाखौ फबनाय थावनियाव थांनानै बुथारजानाय सुबुङा दिम्बेश्वर मुसाहारिसो होननानै दाबि खालामहैदोंमोन। नाथाय बिथांजों जुदि गसंफायाबा बेयो जोबोद इनाय जागोन होननानै बुंथियो कास्टम बसुमतारीया। लोगोसे बे अलखदनि समाव दोलो आफाद बेफोरखौ दोन अलखदनि समाव बर' बिमाजों गसंफा होननानैबो बुंथियो आरो बर' हारिखौ खौसे जानो थाखायबो खावलायो कास्टम बसुमतारीया। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदि जाय बिबानाव थानाय उदालगुरि पुलिसनि दैदेननायाव नंखाय एनकाउन्टार खालामनाय जादों बिथाङा बयनिख्रुइबो देरसिन साजा मोननो नांगौ। लोगोसे बुंथिबावदि आसाम पुलिसा सानफा एफा फेक एनकाउन्टार खालामगासिनो दङ। सहायनायनि मोनसे सिमा थायो नाथाय सहायनायनि सिमा बारायोब्ला सहायनाय जानाय नङा होननानै बुंथियो कास्टम बसुमतारीया। बेनि अनगायैबो 2021 मायथाइयावबो क'क्राझाराव सानै बर' सेंग्राफोरखौ फेक एनकाउन्टार खालामदोंमोन। बेखौ लानानै हाइ लेभेलनि इनकुवेरि जानांगौ होननानै गोबां रायजो राजाफ्रा दाबि खालामदोंमोन। नाथाय आसाम सोरखारा बेनि सायाव जेबो नायबिजिराखैमोन। बे खेबावबो आसाम सोरखारा माब्लाबाबो नायबिजिरनाय नङा मानोना दाया आसाम सोरखारनि आरो आसाम पुलिसनिनो होननानै बुंथियो कास्टम बसुमतारीया। लोगोसे फोरमायथिबावदोंदि दिनै दिम्बेश्वर मुसाहारिखौ गावथारदों गाबोन नोंथांनि नखरावबो फेक एनकाउन्टार जानो हागौ। बेनिखायनो बयबो रायजो राजाफोरजों लोगोसे माहारियारि आफादफोराबो दिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिनो बिजिरनाय होनायाव गसंफानांगौ होननानै बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदि दिम्बेश्वर मुसाहारिखौ बुथारनाया पुलिसनि मोनसे साजायखानाय बुथारनायसो। गुबुनखौ बुथारनानै गुबुननि मुं होदों आरो गुबुन जायगायाव फबहैदों होननानैबो पुलिसनि सायाव अजद होबावो कास्टम बसुमतारीया। दिम्बेश्वर मुसाहारिखौ बुथारनाय जाथायखौ लानानै मिरु बंस'निफ्रायबो दिम्बेश्वर मुसाहारिनि नखरजों गसंफादों आरो दिम्बेश्वर मुसाहारिनि नखरनि सुबुंफोरखौ लानानै बिजिरनाय नांगौनि थाखाय बनसुआ रौता पुलिस थानायाव केस हैदों आरो बे केसखौ SC/ST एट्रसिटिस एक्टनि गेजेरजों जाहाथे नायबिजिरो बेनि थाखाय दाबि खालामदों आरो बे केसखौ स्पेसियेल कर्टनि गेजेरजों नायबिजिरनो थाखाय DC/SP जोंबो सावरायगोन होननानै फोरमायथिदों बनसुनिफ्राय। रौता पुलिस थानायाव बनसुआ केस होनायनि अनगायैबो नंखाय एनकाउन्टार खालामनायनि सायाव मिरु बनसु
आटसु आरो बाक्सा जिल्ला बनसुआबो अदालगुरि जिल्ला बेंगिरिनो गोसोखां बिलाइ गथायदों। रायजोआव खनले खनले बुथारनाय जाथायफ्रा जाबाय थादों। गावनि नखरनि सुबुंफोरानो बुथारनाय जाथाया रायजोआव नुजाथिदों। गुवाहाटीआव बिहामजोआनो फिसाय आरो बिखुनजोखौ बुथारनानै थुख्रा थुख्रा खालामनाय जाथायनि उनाव रायजोआव फिन बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बिमा फिसाज्ला लोगो नांनानै फिसायखौ बुथारदों। बे जाथाया आसामनि दरं जिल्लानि कलाइगावआव जादों। पुर्निमा नाथ आरो बिथांनि फिसाज्ला मितु नाथआ लोगो नांनानै हरुराम नाथखौ बुथारदों। गावनि फिसायखौ सिखा आरो औवाजों बुथारखांनायनि उनाव गोथै देहाखौ सावनानै दैयाव गारहरदोंमोन। नाथाय दा पुलिसनि आखायाव हमजाबाय बिमा आरो फिसाज्लाया। आरो दैयाव गारहरनाय हरुराम नाथनि खामफ्रामनाय गोथै देहाखौबो बोखांनो हाबाय। जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानैबो पुलिसआ फोरमायथिदों। नागालेण्ड आरो मेघालया बे मोननै रायजोआव बिसायख'थिया मैया जानानै थांबाय। बिसायख'थिया जाहाथे गोजोनै जानानै थाङो बेनि थाखाय गोबां सेन्ट्रेल आर्म फर्स बाहायनाय जादोंमोन। अब्लाबो नागालेण्डआव दुंहाव थासारि गुलि गावनाय जाथाय जादों। 40 नं भान्डारि बियाबाव गुलि गावनाय जाथाय जादों। नागा पिपल्स फ्रन्ट NPFनि मददगिरिफोरा नेशनेल पिपल्स पार्टी NPPनि सायाव गुलि गावदों, जायजों जोखोमबो जादों। मख'नो गोनांदि नागालेण्डआव BJP आरो NPPआ जयै बिसायख'थिखौ गेलेदों। 40-20 फर्मुलाजों बिसायख'थि गेलेदों। अदेबानि BJPआ मोन 20 बियाबाव आरो NPPआ मोन 40 बियाबाव बिसायख'थिखौ गेलेदों। गुबुन फारसेथिं NPFआ मोन 22 मासियाव आरो कंग्रेसआ मोन 23 मासियाव बिसायख'थिखौ गेलेदों। गासै 183 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।